बेनो जोंहानि न'आ। आइयाबा मा खालामबाय दङ? खर' सानायाबा मोजां जाबायना जायाखै? सोंनाय आब'। आयै आं सफैबाय। ओमफ्राय नै आयै आलासि फैदों। दे फै। ओमफ्राय खर' सानाया मोजां जायाखैलै। सोर आलासि बेलाय? माथो दिनैसो नुफेरदों। माथो बेग गिदिर लालायना फैदों। गथ'बो दं सासे। बेथ' जोंहानि आलासि नङा खोनालै। बिफालाहानिबो नङा, जोंहानिबो नङा। सोर जाखो बेलाय? आलासिखौनोथ' सिनाय हायाखै र' आङो। अबेनिमोनबा? आयै र' आङो उनाव खिन्थागासिनो। ओमफ्राय दख'नायालाय मोनदोंना मोनाखै? मोनदों आयै, दख'नाखौ मोजां दख'नायानो मोनदों। नायदो दख'नाया। नायगोन दे। आयौ माथो आलासिखौ जनोबो होला नामा? थांदो न' सिङाव लांदो। साहा फुदुंना हो। आयै होनि र'। थौ आगै न' सिङाव थौ। सोर आलासि मारहाय? ना जमुनानि लोगो? सोर मार आरो आंनो मानो खिन्थायाखै? आरो मानो बेग गिदिर लाना फैदों जोंहानावलाय? आया जोंहानावलाय मास मोनसेसो थागोन नामायहाय? माथो इसिबां गिदिर बेग लाबोदों? आरो गथ'आलाय सोरो? नङा सोर जामारो? बेग गिदिरखौ मानो लाबोमारदों? आं सोंहैनि र'। उनाव खिन्थागोन होनदोंना, आं उनहालागै थानो हाया। आं दानो सोंहैनि र', सोर जामारो? आरो आलासिबोथ' नंखाया बियो। बिफानि जाथि बंस'बो नङा, आंनि जाथि बंस'बो नङा। आरो जमुना बिमानि जाथि बंस'बो नङा बियो। आरो जमुनानि लोगोबो नङा खोनालै। सानसेबो माथो नुफेराखै आं। सोर मार? र' आङो खायदा खालामनानै सोंहैनो थांनि र'। बेलाय माथो लाइ मोनाबिलि मोसौसो। ओइ गलाब, आंनि बिबारफोरखौ जाजोबसिगोन नोङो। मा मादैया दोनदाल होआखै नामा दिनै? थां, आयौ माथो अख्राथार। जा, थां। आंनि बिबारनि फुलिफोरखौ जाजोबगोन नोङो। थां। आयौ मा एसे अख्रा लाइ मोनाबिलि मोसौआ। होसोबाबो थांलाया। जा, थां। दा बैसागुखाय दोनदाल होआखै खोना। बे समाव आरो बयनिबो मोसौ बोरमा हगारोना। थां, नोंनि बिगोमाया गैया। आनै लानावसो दंहैयो। थां। आया मा जाखो? आंखौलाय मानो होखारलाबायखो? आयौ नोंखौलाय मानो होखारलाबायनो? आंहा मोसौसो होदों। लाइ मोनाबिलि मोसौआ, जार्सि गाय मोसौआ आंनि बिबार फुलिखौ जाजोबनो नागिरदोंमोन। थांबाय। होसोबाबो थांनो नागिरा अख्राथार। नंगौ नामा? ओमफ्राय दा थांबाय? औ थांबाय। बुना होबालाय थांगौमोन आं, आरो बुनो बोरैबा मोनो, अनखांखां मोनो। ओमफ्राय नोंलाय मा खालामदों? दङलै, एसे टेनसन जागासिनो र'। टेनसन? मा जादों? नोंखौ लानानैनो टेनसन जागासिनो र' आङो। आंखौ लानानै? नों आंखौ लानानै मानो टेनसन जाबाय दङ बिग्राय? बै नोंनि फाग्लाखौनो सानै टेनसन जादोंलै आंना। नों बेखौ मानो टेनसन लादों? आं माबा बेजों रायज्लायबावगोन नामा? रायज्लायाना आङो, रायज्लाया होनना बुंखादोंआनो माथो। नों आरो बेखौनो टेनसन खालामबाय दङ आरो? आं बेजों रायज्लायाथ'। आं बुंदोंना, बे जुदि आरो सोरनिबा गोदान नाम्बारजों फन हरोबा आं डाइरेक्ट ब्लक खालामनासो दोनखागोन। थेवब्लाबो टेनसन जायोलै। एबार जुदि नोंनो फन हरोना, डाइरेक्ट आंनो हरखादे नाम्बारखौ। आं रायज्लायगोन एबार। नों रायज्लायगोन? दे जागोन दे, नों रायज्लायनो हागोन दे। औ, ओमफ्राय दालाय माथो खालामदों? नै मोसौखौनो होबाय दङमोन र'। ओमफ्राय ओंखाम जाबाय? ओंखाम जाथ'वाखै र', नै जानोसैसो दसे थाना। दे होमबालाय जाहैग्रोथां। रायज्लायमार नाङा दे फन हरबाबो। रायज्लाया दे सना। दे होमबा आङो दा सोलाबबा हरगोन दे। दे। बिग्रायाबो माखौ इसेबां गिनांगौ देनाय? रायज्लाया होनदोंना रायज्लायखाया? र' मोनसे बाथ्रा, फोजोंसारा जुदि फन हरोबा बिग्राया नाम्बारखौ बिदोंना, आं नाम्बारखौ हरगोन ना हरा जादों र'। जुदि आङो फोजोंसारनि नाम्बारखौ हरोबा, बिग्रायाथ' बेखौ फन हरखागोन, रायलायखागोन। ओमफ्राय फोजोंसाराथ' मानसिया ओरैनोबाबो माथा गरम जाखादों। आंनि फारसे जुदि गाज्रि लागायना होयोबा मा जागोन देनाय? आं फोजोंसारनि नाम्बारखौ बिग्रायनो हरा। आरो बे फाग्लाया मा गाबोन जोंहानाव फैमारगोन नामायो? फैबा फैथों, ना साननैसो आनै लानायाव खारना थाहैनायानो मोजां जागोन। आं आरो बेसेबां खारना थाहैनो दिनै आनै लानायाव? गाबोन लोगो मोनाबा आरो मालाबा फैबावगोन। खारा, थाथो, फैबा फैथोंसै। खेबसे आंखौ खुलुमनो फैदों, खुलुमथों। खुलुमबाबो आङो नायखाया बेखौ।
डाइरेक्ट न'आव हाबखागोन। गेट आउट होनगोन आं, डाइरेक्ट न'आव हाबखागोन आं। थेवब्लाबो फैयाबा मोजां जागौमोनलै। फैनानै दावरावसो खालाममारगोन ना मायोबा बियो। गासैसिं गामिनि मानसिफोरा मा सानगोन दिनै? थैस, आं साननानै बोरैबासो मोनलायलांबायलै। फाग्लाया साला थैनो रोङिया मानो फैनो नागिरदों बेलाय गाबोनो? मोनथिला दे आरो माबा जायो। ए गसाय, बेफोरबायदिसो होनबा काहिनिया? औलै आयै, आंबो लाबोगोन जानानै लाबोथारबाय बोरैबा मोननानै। अनखांखांबो मोनोना, रावबोआनो गैयानो। औ, अनखांखांलाय मोनो र' मोननाया। ओमफ्राय दा बिदायासो नागिर लांफैबा। ओहो, फैया आयै, गोजानथार जायोना। आरो सोरबाफोर खिन्थानांगोन, अब्लासो बिदाया लांफैनो हागोन। आरो रावबो गैमारा होनबा बिनियाबो? ओहो, गैयानो आयै। बेखौबो फिसिनोसो लांदोंमोननो बिमाया। ओमफ्राय बिमानि असे फिसालाया फैनाय लोगो लोगोनो बिखौ होखारखादोंनो, माने सैया जाखादोंनो। ओमफ्राय मा बुंदों मिथिगौना? मालायबा जोंफोरखौ मोनसेबो खामानि मावनो होआनो। फुंनिफ्रायनो खामानिफोरखौ मावजोबगोननो, ओंखामबो संगोननो, ओंख्रिबो संगोननो, सिथ्ला लामा गासैखौबो सिबजोबगोननो। जेनेबा जेसेबां खामानि दङ गासैखौबो मावजोबगोननो बिनो। माथ्र बिनो थानो थाखाय एसे जायगा होनांगौनो, ओमफ्राय सानसेयाव बोथिसे खुरै ओंखाम होबाबो जागोननो। बेफोरबायदि बुंथारनाय होनबा गथ'आ अनाखानानो। अनखांखांबो मोनो। दे थाथोसै दे जोंफोरजोंनो। मावना जानांगोन आरो जोंनाव थाबालाय। मावना जाखागोन आयै, गावनो बुंदोंना। आलाय सिलाय खालामोहाय गथ'फोरखौबो। हामानोथ' मा फिसिनो लांबा लांनानै गावनि फिसालाखौ मोननाय लोगो लोगोनो सैया जाखो बेखौलाय? मानो होखारनांगौ जाखो? आरो बै गथ' गोरलैनि बिमाया थैनाय लोगो लोगोनो बिफायालाय मानो फाननांगौ जाखो? नङा, रावबो गैयाबा बेलेगमोन देनाय। दा मालाय बिमानैयानो दङ, अनसोयो मालाय। गावगाया हारसिंबासो बेलेगमोन। औ, माबा आरो गथ'आ जोनोम जानायाव बिमाया थैबायना। जेनेबा गथ'नि थाखायनो बिमाया थैदों होननानै फाननो नागिरबाय आरो। जेनेबा गथ'खौ नायनोनो हाखाला खोनालै बियो। औ, बिदिनोथ' खोना। आयै, ओमफ्राय आफायाबा मा बुंगोन? बिबोलाय माथो बुंबावनो, बेबो अनखांखां मोनगोन आरोहाय। गथ'फोरालाय मा बयबो एखे। जोंनि गथ'फोरा जेरै बिसोरबो बिदिनो आरोहाय। मानसिया ओंखाम उखैबाय खोना, ओंखाम जासिदोंना जासियाखै? ओंखामखौनो जासिनाय जायाखै माथो आयै। ओंखामसो उखैदों ना मायोबा, आंबो सोंनायानो थायाखै आयु जाम्बि रोखोमनो। ओमफ्राय साहाखौलाय माजों होखो? मालफुवा बानायना होदोंना होआखै? आयु, मालफुवाबो बानायना होआसै आं आयै। बिस्कुट दंमोन गांनै, बेखौनो होबाय। थांनाय सोङैनाय ओंखाम जायाखै खोना? औ, सोङैनि र' आयै। माबाहाय, दा सासेल'बा जेबो नङामोन, दा गथ'आबो दङना। गथ'आनो एसे डिस्टार्ब होसिगोन आरो जोंफोरखौ। दा बेलाय गथ'नि गाइखेरखौलाय बायनो अबाव फैसा मोननो जों होआबालाय? औ आयै, नंगौ नङा, थेवबाबो दा गथ' गोरलैखौलाय दा अबाव गानना फैनो बेबो? बिफाया फाननो नागिरदोंबा लांनानैबा मा खालामो दा गथ'खौ? आंना खिन्थु बांद्राय फैसा गैया दे गाइखेर बायनो। नोंनि बोरमाखौ फान। औ आयै, आंनि बोरमाखौनो फाननांसिगोन, नङाबालाय अबाव फैसा मोनबावनो? बोरमायाथ' आंनिया फाननो जाथ'वाखैमोन। माबा आफाया फैसा मोननो जाथ'वाखै नामा आयै? फैसाखौलाय मोननो जाबाय र', नाथाय नोंसा आफानोबोथ' नांगौना, आरो जोंनोबोथ' नांगोन ना खरसा जानो। गथ'नो जुदि गाइखेर बायना होबाय थाबा जोंनालाय माथो फैसायानो गैया जाना थागोन। दे जेबो नङा दे आयै, आं बोरमाखौ फानसिगोन दे। हाजारनैसो मोनगोन खोना र'। जागोन दे, मंगलबारै फाननो होबानो जाबाय। र' आङो ओंखाम जासिहैनि र'। दे थांनाय जासिहैनाय। ओरैनोलाय जेबो नङा र'। आरोथ' दा दैज्लां बोथोरबो फैबाय, माइ गायना होगोन, खोथिया फुना होगोन, मोजांसो जादोंमोन। नाथाय दा गथ'आबो दङना, भेजालनो। गथ'नि थाखायनो बारा मोजां मोनासै आं। माथो खालामबावनो आरो, गथ'खौ बासायनो थाखायनोथ' बेफोरबायदि खारदों, गावखौ जेबो सानालासिनो। सोरबा खिबावनि बिखिनो, सोरबा खिबावनि अनसायनो। जोंहानि न'आवसो सियाला जट-पटनो। बै जुमुनाया मा सानदों गावखौनो गाव बिराद मोजां दिन्थिनो नागिरो बियो। सोरबा सिख्ला अबेनिबा सिख्लावसो खोना। सिख्ला नङाबाबो मोजां मानसि नङा बियो, बाजारिसो खोना। ओमफ्राय मानो लाबोनांगौ दे बेखौ? जुमुनाया मानो लाबोनांगौ? जुमुना आथाङा साला। आरो जुमुनाया लाबोबाय दे, आयाबो मानो लाखिनाय जाखो आरो? मा मोनदों आयाबो? थारमाने जोंनि थाखाय जेबो अननायानो गैला नामा? गुबुननि फिसाफोरनि थाखायसो खालि अननाय दिन्थियो बिबो? गैला आइया, जोंनि फारसे जेबो अननायानो गैला। बुथुमथों दे, आरो बुथुमथों, आरो साब्रै साबासो बुथुमबावथों, न'आव सोना लाजोबथों।
ओरैबायदि रागा जोंदोंना आङो बै जमुनाखौनो सुखुवा आरो अबेनिबा गथ' गोनां मायबा गोनां थाय। ओंखाम जादोंना जायाखै नोंहालाय? आंनि ओंखाम जानाय जायैफोरखौ बाद होथ'नो नायै नालै मा सोरनि फिसा जथपट लाखिलाबायदों नोङो हा? बेबो सानै गथ' गोरलैबो दंबावो हा? लाखिनोथ' लुबैयाखैमोनहाय, जेनेबा हारसिंबा जेबो नङामोन, दा गथ'आबो दङना, गथ'नि थाखायथ' एसे बोरैबा मोनगासिनो आङो, भेजाल मोनगासिनो। नाथाय दा बिसोरो आलाय सिलाय जादोंना, न'बो गैयानो, दा गथ'नि बिफाया फाननो ओंखारदोंनो, बिमानैया आरो फाननो होआनो। गथ'नि थैनाय बिमाया बिमानैनि सिमाङाव फैलायदोंनो, ओमफ्राय सिमाङाव फैनानै बुंदोंनो आंनि गथ'खौ जाय मानसिनो फाननो नागिरदों बिसोर मानसिया मोजां नङा, हागोबा लाना खारदो होननानै सिमाङावनो खिन्थादोंनो, बेनिखायनो लाना खाबाय आरो बेबो। नोंफा खर' बे सिमांनि बाथ्राफोरखौ लानानैनो गथ'खौ बेफोरबायदि लाबथिंदों आरो बियो फाग्लिया जाम्बिया, सासे सिख्ला मानसि जालायनानै सोर हाबा खालामगोन बेखौलाय दा? गाव गावनि लाइफखौसो धंस' खालामना लाबाय माथो जाम्बियालाय। जेखि जायै नोंलाय मानो लाखिलाबायनांगौ बेफोर भेजाल मानसिफोरखौ? थांनो होदो जेरावखि थैया मानो जोंहालाय मा जादों? खोब माखौबा बांद्राय धर्मिस्थ' देखायनाङा नोंसोरो। नङाहाय दा आलाय सिलाय जाथारदोंनो, रावबो गैयानो, बिनिखायनो लाखिनाय जाबाय आरोहाय। आरो लाखिबाबोथ' बेखौ ओरैनो जयै आजादियै जाहोबाय थायाना, आवना जानांगोन। ओरैनोबाबो दैज्लां बोथोर फैखाबाय, माइ गायनो खोथिया फुनो मानसि नांखागौ। जोंफोरनिया हाजिराफोर खामलाफोरा आंखाल नांदों नामा? थाथों दे थाथों, माथो जागोनखाहाय, मालायबा मावगोनबो जागोनबो आरोहाय। सिख्ला मानसि आलाय सिलाय जागोन, एसे बोरैबाबो मोनो। दाथ' आरो आजिखालि जुगफोरा मोजां नङा, आरो लोगोआव दं सासे गोरलै गथ', सानैखौबो जुदि गाज्रि मानसिफोरा लांनानै फानहैयोबा? फाना जोंहालाय मा अर जादों? दा हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो? दाबा बायनानै बिसोरखौ मा खालामो सानबाथाय गिनायसो मोनलायलाङो आंहा। लांनानै जुदि किडनि लिभारफोरखौ एख्ल'लाबायनानै फानोबा मा जागोन देनाय? बेथ' रावखौबो बिदि खालामनाङा दे, इसोर रावजोंबो बेफोरबायदि गाज्रि जानाङा, आं गिसैहाय। थाथों दे, जोंहानावनो थाथोंसै, मालायबा मावना जागोन आरो। नों मा खर'नि बुं, मा बेलाय किडनि लिभार फानलाबायनो? फिसिनो होननासो बायनो नागिरदोंमोन खोना मालाय गथ'खौ, आरो बेखौलाय मा हाबासो हरनो नागिरदों? हाबा हरनो नागिरनानै बेफोरबायदि खारखुमायो सोरबा? हाबाखौलाय सानसेबाबो जाखानांगोन, बिदि होननानै जाम्बि रोखोमनो खारखुमाबा जायो नामा न'निफ्राय? नङाहाय, मानसिया मोजां नङानो, बिदिया जाय मानसिजों हाबा हरनो नागिरदों बे मानसिया मोजाङानो नंथारानो। आरो गथ'खौबा मा खालामगोन लांनानै? अनगोन ना अनाबा होननानै लाना खारबोबाय आरोहाय। गिनाय फैयोना जेमानबाबो। थेवब्लाबो जोंहा लाखिनाङामोन ना, बे सिख्लायाल'बाबो बेलेग, मा बेलेग गथ'बो। गथ'नि थाखायनोथ' बेफोरबायदि, आरो गथ'खौनो लाखियाबा बोरै जाबावनो? सानैखौबो होखारहर बाल। थाथोंलै थाथों, साननैसो थाथों, नोंहालाय मा जादों? मालाय मावगोनबो जागोनबो। सिथा खोनागोन, खोनाबाथाय दुखु मोनगोन। सनालै, आंनिया रिसार्जआनो जोबलायसिगोनलै। बोरै सोनोलै आङो, फैसायानो गैयालै सना आंनियाव। नोंनो सोना होआखै माने सना अननानै, दिना प्लिज। बयफ्रेन्डआसो गार्लफ्रेन्डनो सोना होबाय थानांगौ, जोंनिया आरो उल्था, आंसो सोना होनांगौ। नोंलाय माथो खेबसेल'सो सोना होबायलै सना, एबारजोंसो खेबनै जागोन। ओरैनोबा माथो आं सोना होखायोमोन। थेवब्लाबोथ' नोंसा आइनाव बिनो हाया, नोंसा आफानाव बिनो हाया? आइ आफामोननि खोथाखौथ' दा दिहुनखा रुफालि। आफाखौथ' बाद हो देनाय, गदायखा अनाबाबो समायो, नाथाय आइयाथ' जोंनि असे, थेवब्लाबो जोंफोरखौ अननायानो थाङा। जमुनाखौसो अनसोयो, बा बेनोसो दख'ना होयो, ब्लाउस होयो, मेक्सि होयो, फ्रक होयो, जेनेबा बेनो गासिखौबो होजोबो मिथिगौना, ओमफ्राय जोंफोरनो नापेनोदो आंनोदो गैया। आयौ गुमा कपि, मा रखमाय नोंसा आइयालाय? असे बिमा जानानैबो मानो गदायखौसो अनबाय थायो? सैथ्राहाय आं नोंसा आइखौ बालाखोनि। औलै सना रुपालि, मा खालामबावनो, किसुमानानो गाज्रि जोंफोरनिया। जुदि आङो रिसार्ज सोनो फैसा बियोना, दोखो बखि जागोनसो आं आइजों। दे सना, आं सोना होगोन दे, नों बांद्राय दुखु खालामबाय थानाङा, मिथिगौना? नोंनि अनगा सोरथो दंबावो देनाय आंखौ अनग्रा? औ, अनोथ' र', नोंनि एक्स वाइ जेडफोरा आंबायसो अनोमोन नोंखौ, हा? अना सना अना, आंनि एक्सफोरा नै खामानि गैया। ओमफ्राय नोङो नोंनि एक्सखौ नों गारमारनाय ना एक्सआ गारमारनाय बुंनाय? आंनो गारदोंमोनब्रा नोंखौ मोननानै सना। नों थगायाखैथ'? थगायाखैलै सना, मानो थगायनो? आंबोलाय नोंखौ एक्सेप्टसो खालामनाय नङा सानदोंमोन। मानो खालामा? नों बायदि इसेबां समायना सिख्लाखौनो एक्सेप्ट खालामना थायो आरो आङो। बिदि होनानै ओमफ्राय आंनिख्रुइ जुदि बांद्राय समायनासिन सिख्ला नोंखौ प्रप'ज होबावोबा, नोंखौ मोजां मोननो नागिरबा नों मोजां मोनगोन नामा होमबा? मोनालै सना, मोना मानो मोनलाबायनो, आंनो नोंखौल' नांगौ, नोंनि अनगा रावखौबो नाङा।
कसमबो आइनि कसम आंनि कसम जा नोंनि कसमलै सना नोंनि कसम होमबा सना रिसार्जखौ सोना होमारदे ओंखाम उखैनाय मोनसैबायलै आं न'आव थांसै दे औ दे आङो 10 थाखा सोना हरगोन दे आंनि रुफाथि सना मा एसे मोजां नोङो नोंसो अनोब्रा आंखौ नोंनि अनगा रावबो अना नों गैयामोनबा आंनो सोर रिसार्ज सोना होगौमोन देनाय बिफायाथ' बिफाखा देनाय गदाय गावनि असे बिमायाबो जोंफोरखौ अननानै थाङा दा जुदि आं थांनानै रिसार्ज सोनो बियोना फैसा बा खम बखिगोन आंखौ उखैनाय मोनबायलै ओंखाम जानो थांसै न'आव दहाय फुङावबो जायाखै आं राजाया उन्दुबायबा औ आब' उन्दुलांबाय बेबो उन्दुलांनो नागिरथारा मानसियानो फार्स्ट टाइमावलाय उन्दुयोमोन नाथाय दा उन्दुनाया जोबोद खम जादों बिनियाबो दा एसे देरबायना औ ओमफ्राय आब' नोंसानि आफाया न'आव फैथ'वा नामा आफाया दानो फैथ'वानो न'आव ओमफ्राय राजानि मुङा मा मुं आं सोंनोनो बावदों राजाखौलाय ओरैनो न'आव लावदुम होनना गाबज्रियोमोन ओमफ्राय अरिजिनेल नामा जाबाय अनसाय आयु मानसि जेरै ओरै मुङाबो मोजांथार माथो किउटथार मोजां ना आब' औ मोजांथ'र' आंनो दोनदों मुंखौ बाजैया थैखांनायनि उनाव आदायाथ' राजाखौ एसेबो थालखौनो होखायामोन माने मोखाङावनो नायखायामोन औ आब' गथ'नो गाइखेरबो बायनो फैसा होआमोन बियो आंसो दाउ फाननानै लाबोयोमोन गैया हिनजावा थैखांनायनि उनावनो एसेबो थाल गैखाया गथ'खौनो सैखाथारा जेनेबा गथ'नि थाखाय बिमाया थैदों होननानै सैला आरोना औलै आब' नै ओरैनो थास्लायस्लाय नै हेलांसिखौ बासिनाय लाबो मादै बासिनि हर मोजाङै बासि दे एम्फौ थानोबो हानाय औ जागोन दे मादै आरो मायबाफोर खामानि मावनो दङबा बुंबानो जाबाय आं मावगोन दे जागोन दे दा दसे थानानै सिथ्ला लामा सिबबानो जाबाय ओमफ्राय बेलासि जाबाथाय जमुनाजों मोसौ लायनो थांबानो जाबाय ओमफ्राय खामानियालाय गैथ'आ र' गाबोनो बन दानो हागोन दे दिनै नांथ'ला औ जागोन दे मादै हर बासिनोसै मोजाङै बासि दे एकदम एम्फौ थायोहाय औ जागोन दे मादै आंबो बासिनि र' ओरैनो जना थास्लायस्लाय आंलाया दे नोङो आब' आं बासिगोन दे नोङो बासिगोन दे होमबालाय नोङो बासिथ'नाय नानि आङो जि गांसे सुनो दङलै आं बावनासो दंमोन सुइनि र' औ दे होमबालाय आब' हेलांसि मैगं जोंहासो सिगां जासोयोमोन गोसथोनाय गैयाबोला लाजागौमोन गुमा कफ्रि अम्बिखि गुमा कफ्रि नोङो अम्बिखि नोंलाय जोंहानावलाय बोरै मोनफैखो गुमा कफ्रि नोंखौ दिनैसो नुबाय नोङो जमुना आब'लानि न'आव मा मोनदों जेनेबा नोंसा आलासि जायो नामायो मानो नांगौ नोंनो मानो नांगौ आरो साला नोङो आंखौ नागिर फैमारथारदों हा ओइ अम्बिखि आं नोंखौ ब्रेकआप होखाबाय दे आंनो नोंखौ नांखाला मिथिबाय नोङो आंखौ नागिर मानो फैनांगौ हा थां नों मा सानदों जेनेबा आं नोंखौ लाखिगोन हा गुमा कफ्रि आं नोंखौ नागिरना फैयाखै आं जोबोद आलाय सिलाय जाना दङसो गुमा कफ्रि आंहा दिनै रावबो गैला सानसे समाव नोंबो आंखौ गारदोंमोन आइमोनाबो आंखौ न'निफ्राय होखारहरदोंमोन बेसेदि आलाय सिलाय जाना दं आंसो मिथिगौ नोंखौ नागिरफैयाखैमोन आं गुमा कफ्रि नाथाय थेवब्लाबो आं नोंखौ नुबाय दिनै मानो फैदों नोङो थांफिन होनदों आरो आइमोननि सिगाङाव मा नोङो आंनि गार्लफ्रेन्डमोन होननानै खिन्थानो हादों नामा हा आं बेफोरखौ जेबो खिन्थायाखै गुमा कफ्रि नों इसानावसो थायो नामा औ आइया बेयाव हाबा जाफैदों जमुना आब'नि बिफाजों मा होमबा जमुना आब'नि असे बिमा नङा होमबा बियो नङा आंनिसो असे बिमा बियो ओमफ्राय जिखि जाया नों थां बेनिफ्राय थां नङाबा खिन्थु दिगदार दङ दे अन्नानै आंखौ होखारनाङा गुमा कफ्रि आं रावनिबो सिगाङावबो जेबो बुङा आं जोबोद आलाय सिलाय जाना दङ गुमा कफ्रि नों आंनि ब्लगखौ खुलि आं नोंनो मबाइलाव गासैखौबो खिन्थाजोबना होगोन दा आरो बोरै खिन्थानो रायज्लायबाय थाबाबो सेक खालामगोन ना अम्बिखि आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जेखि जाया नोङो जोंहानि न'निफ्राय ओंखारलांनोबा लां थाङै थुङै गुमा कफ्रि लानिसो न' होमबा बियो गुमा कफ्रिनि बिमाया जमुना आब'नि बिफाजों हाबा जाफैदों आंलाय जमुना आब'नि असे बिमासो सानदोंमोन नाथाय गुमा कफ्रिया मानो बेफोरबायदि आंखौ मानो एसेबो नायनो हाया
गिनायसो मोनबाय आं गुमा कफिखौ। नोंनो आंखौ नाङा थेवब्लाबोथ' आंखौ होखारनाङा ना। दा मा जागोन? गुमा कफिया जुदि आंखौ होखारहरोबा आं गिया। जमुनाबो दङ ना, जमुनाबो थानायाव आं गिया।